खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टेक सिरिजनि गोदान मोनसे भिडिअ आं नोंथांमोनखौ फिन बरायनाय बावहरबाय बे भिडिअनि थ्रुयै आं नोंथांमोनजों जास्ट बेखौल' शेयार खालामगोन जे योनो केशनि थ्रुयै जों माबोरै उइदाउट एटीएम कार्ड एटीएम बक्सनिफ्राय रां दिहुननानै लानो हायो स' बिनि सायाव जों सावरायगोन आरो नोंथांमोननो लाइभ दिन्थिलांगोन माबोरैहाय रांखौ बख'नांगौ उइदाउट एटीएम कार्ड माब्लाबा समाव ओरैबायदि इनसिडेन्ट जानानै फैयो जे जोङो माब्लाबा एटीएमफोरखौनो न'निफ्राय लांनो बावस्रायो माब्लाबा बबेबा थांनो हाखु दाखु जानायफोराव बिदिनो जों एटीएमफोरखौहाय लानानै थांनो बावो आरोखि पकेटावहाय स' बेबायदि समाव नोंथाङा जेबो सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया आजिखालि उइदाउट एटीएम कार्डबो जोङो रांखौ दिहुननानै लानो हायो आरोखि स' बिनि थाखाय जोंनो मोनथाम स्टेपनि गोनांथि आरो फार्स्ट स्टेपाव दं जोंहा रेजिस्टार खालामनानै लानांगोन योनो एसबिआई एप्लिकेशनखौ बे स्टेपाव बिराद गोरलै माने नोंथाङा जास्ट योनो एप्लिकेशनखौ प्ले स्टोरनिफ्राय डाउनलड खालामनानैहाय रेजिस्टार खालामनानै लादो आं लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै होगोन नाय डाइरेक्ट लिंकनिफ्राय थांनानै नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन बिनि उनाव सेकेन्ड स्टेपाव दं जोंहा मबाइल नाम्बार रेजिस्टार थानाय जानांगोन एटीएम कार्ड नांगोन आरो बेखौ रेजिस्टार खालामनो थाखाय स' नोंथाङा जुदि एसबिआई बेंकजों मबाइल नाम्बार रेजिस्टार दंखायोबा आरो एटीएम कार्ड दंखायोबा सिगाङाव नोंथाङा नैबे योनो एप्लिकेशनखौ रेजिस्टार खालामनानै लाग्रोदो आरोखि रेजिस्टार खालामनो थाखाय जोंनो जास्ट बे मोनथाम बुस्थुखौल' नांगौ एटीएम कार्ड योनो एप्लिकेशन ओमफ्राय मबाइल नाम्बार रेजिस्टार थ' नोंथाङा रेजिस्टार खालामनानै लादो आरो जुदि रेजिस्टार खालामनानै लानो रोङाब्ला माबोरै रेजिस्टार खालामनानै लानांगौ बिनि भिडिअ नांगौब्ला कमेन्ट बक्सआवहाय खोन्थानानै होबानो जाबाय भिडिअ लानानै फै होननानै आं फुरा डिटेल्सआवहाय योनो एप्लिकेशन्सनि इन्टारफेसनि बागै बिनि माखासे मा अपसन्स दं बिनि बागै आं फुरा डिटेल्सआवहाय भिडिअ लानानै फैगोन आरो मोनसे नेक्स्टआव स' जुदि भिडिअखौ नांगौब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव लिरनानै हर भिडिअखौ लानानै फै होननानै बेखौ आं दा सावरायथ'लिया आं डाइरेक्ट सेकेन्ड आरो थार्ड स्टेपाव थांनोसै माने योनो केशनि थ्रुयैहाय माबोरै रांखौहाय जों एटीएम बक्सनिफ्राय बख'दो बेखौ सावरायगोन रेजिस्टार खालामनायखौ आं जुदि नोंथांमोना नांगौब्ला नेक्स्टआवहाय भिडिअ बानायनानै लाबोगोन आरो स' सेकेन्ड स्टेपाव दं जोंहा योनो केश उइथड्र खालामनो थाखाय जों फार्स्टआव ओटिपि जेनेरेट खालामनानै लाग्रोनो गोनां जायो एप्सआव थांनानैहाय एप्लिकेशनाव थांनानै स' लाइभ नायलांबाय थादो आं माबोरैहाय उइदाउट एटीएम कार्ड एटीएमनिफ्राय रां दिहुननो थाखाय माबोरै फार्स्टआवहाय ओटिपि जेनेरेट खालामनानै लायो बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो बुजिलांगोन आं जेरै खालामदों बेबायदि फल' खालामदो फार्स्टआव आं पिन जेनेरेट खालामनानै लागोनसै आंनि मबाइलावहायनो स' दायो आं आंनि मबाइलनि स्क्रिनाव फैबाय मबाइलनि स्क्रिनाव फैनाय लोगो लोगो आं डाइरेक्ट आंनि बे योनो एप्लिकेशनाव थांनोसै नैबाव मार्क होदों आं बे आंनि योनो एप्लिकेशन बेवहाय क्लिक खालामबाय आं बिनिफ्राय एप्सआ दान्दिसे लडिं जागोन बिनि उनावहाय नेक्स्ट इन्टारफेसआ अपेन जागोन स' बेबायदि अपेन जानानै फैबाय बेवहाय लगइन खालामदों रेजिस्टार खालामनाय समाव लगइन आइडि ओमफ्राय एमपिन क्रिएट खालामदोंमोन नोंथाङा बे समाव बेखौ होनानै लगइन खालामबानो जाबाय आरो आं आंनि एमपिनखौ होनानैहाय लगइन खालामनोसै एप्सआव लगइन खालामखांनायनि उनावहाय नैबायदि नेक्स्ट इन्टारफेसआ स' बेवहाय नोंथाङा बेलेन्स नायनो हागोन मानि ट्रान्सफार खालामनो हागोन बिदि बहुद फेसिलिटि दं आरोखि आं बुंखाबाय आं सिगाङावनो बिनि डिटेल्स नांगौबा भिडिअ आं बानायनानै होगोन स' आं बेलेन्सखौ नायालासिनो डाइरेक्ट बैयाव थांसै योनो केशआवहाय पिन जेनेरेट खालामनो थाखाय बेयाव थांनायनि उनावहाय जों एटीएमआवहाय क्लिक खालामदो एटीएमआव क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि एकाउन्ट डिटेल्स फैगोन नोंनि ओमफ्राय बिनि गाहायावहाय एमाउन्ट नों जेसेबांहाय एमाउन्ट उइथड्र खालामनो बेखौ एन्टार खालामदो स' आं 20,000 नोंसोरनो डेम' देखायगोन बख'नानै स' आं दा 20,000 होनानै नेक्स्ट खालामबाय स' नेक्स्ट खालामखांनाय लोगो लोगो नैबे क्रिएट पिननि इन्टारफेसआ फैगोन बेवहाय नोंथाङा पिन क्रिएट खालामनानै लानांगौ बे पिनखौ जोङो केश उइथड्र खालामनाय समावहाय एटीएम बक्सआवहाय थांनानै थुनो गोनां जायो स' बेखौ नोंथाङा गोसोआव लानाया मोजां बिनि उनावहाय टार्म्स एन्ड कन्डिशनखौ टिक होनानै कनफार्म खालामबानो जाबाय कनफार्म खालामखांनायनि उनावहाय जोंनि बे पिन जेनेरेट खालामनायनि प्रसेसा जोब्बाय बिनि उनाव नोंथांनियावहाय मेसेजनि थ्रुआवहाय मोनसे ओटिपि फैबावगोन नै गोजौआवहाय रेड मार्क होदों आं बेवहाय आंनियाव मबाइलावहाय एसएमएसआ फैबाय स' लोगोफोर दा मबाइलाव एसएमएस फैखांनाय लोगो लोगो आं डाइरेक्ट एटीएम बक्ससिम फैबाय स' एटीएम बक्सआव फैनाय लोगो लोगो नोंथाङा हाबनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेसखौ नुनो मोनगोन एसबिआईनि टाच स्क्रिननि मोनसे इन्टारफेस बियो स' नोंथाङा डाइरेक्टलि कार्डखौ सोआलासिनो योनो एसबिआई केश बेवहाय योनो केश खालामना होदो बेवहाय
आरो जुदि टाच स्क्रिन नङाब्ला नैबायदि बाटन थायो स' बेवहाय डाइरेक्टलि योनो केशनि सिदा बाटनाव क्लिक खालामबानो जाबाय आं दा थुबाय बिनि उनावहाय बै SMS आव जे मबाइलावहाय मेसेज फैदोंमोन ना बेवहाय OTP नाम्बार थायो बेखौ क्लिक खालामदो आं OTP खौ थुबाय बेवहाय कनफार्म खालामदो बिनि उनावहाय कनफार्म खालामखांनायनि उनाव बैयाव एक्जाक्ट नों जेसेबां एमाउन्ट होदोंमोन ना एप्सआव रेजिस्टार खालामनाय समावहाय बेखौ होनानै येस खालामबानो जाबाय प्रेस येस खालामदो बिनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन बावहाय बै समाव जे नों 6टा पिन क्रिएट खालामदोंमोन ना बेखौ बाहाय होदो बिनि उनाव नेक्स्ट होदो नेक्स्ट होखांनाय लोगो लोगो नोंथांनि केश उइथड्र प्रसेसा जोब्बाय आरो बिराद सिम्पल बे योनो केशजों उइथड्र खालामनायनि प्रसेसा जास्ट खननै खनथाम क्लिक खालामनायजोंनो जायो फार्स्टआवहाय बै OTP खौ थुदो मबाइलाव जे SMS नि थ्रुयै फैदोंमोन बेखौ थुदो बिनि उनावहाय एमाउन्टनि उनावहाय बै 6टा नों पार्सनेल जेनेरेट खालामनाय पिन बिनि उनावहाय प्रसिड खालामदो दा प्रसेसा जोब्बाय आरो जोंनिया भिडिअ बेसिमनो दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनावहाय शेयार खालामहरबानो जाबाय माबायदि मोनदों जुदि बेफोरबायदि टाइपनि भिडिअ नांबावोब्ला नोंथाङा इयुनाव नायबाय थानो गोसो जादोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जाहाथे इयुनावहाय बेबायदि गोदान फिसा बेसिक नलेजफोरखौहाय नोंथाङा लानो हायो चेनेलनि थ्रुयै स' भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै ला फैबाय थानाय भिडिअफोरखौ नोंथाङा बेबायदिनो नटिफिकेसननि गेजेरजों मोननो हागोन जाहाथे स' दानि बे भिडिअखौ जुदि नोंथाङा एसेबाबो इनफरमेटिभ मोनदोंब्ला शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोरनो फेसबुक वाट्सएपआव शेयार खालामना होदो आरो भिडिअखौ लाइक खालामना होदो बास बेनोसै आरो आं नोंथांनि खावलायनाय